दे अखा बेखार हादलाबायो बे सैमा मासे ओमफ्राय सोरो सैमाया बे गोरलै गोरलै आरो खारबोजोबदों ओमफ्राय बिमाया नागिरना गाबलागासिनो गोसो माबाना ओरै गेदेरला फैयोना बिमा फिसाफ्रा ओमफ्राय बेखौ नागिरनानै गाबफैयो बिमायाहाय फैफिनदो दहायना आंना लायगा जायाखैमोन दे लोगोफोर फैफिनदो नैबेयावहाय नोंनि आथिङा ओरै दाहर दे लाइक हरबाय नै सोरबा अखा हादों अखा बारहुंखा बारदों अखा हादों सोर सोर दं वेलकाम अखा हागासिनो सोर सोर दं कमेन्ट होलाय खोनालाय लांला आं रायज्लायनायखौ आंनो खोनाला एन मुसाहारि ब्लग हेल' आगै अखा हादोंना हायाखै नोंसिनिथिं जोंथिं अखा हागासिनो स्क्रिन रेकर्ड खालामनानै फैबाय आङो जाया रोङा कमेन्टखौनो नुवा जावलियासो जा अखा हादों खोनानो नागिरा आंनि रायज्लायनायखौनो आंनो खोनानो नागिरा आं रायज्लायनायखौ खोनादोंना खोनायाखै नोंसोरो खोन्थाहरलाय नोगोर अखा हादों ज्राव ज्रावनो अखा हासोदों आं कमेन्ट हरबाय थादोंमोन ए खोनायाखै माबा कमेन्टआनो श' जाफैयाखै ओमफ्राय दा जा अखा हागासिनो आरोना खोनानो नागिरा अखा हागासिनो दं प्रमद नार्जारि बाजै हेल'नो हेल' आगै वेलकाम खोनादोंना खोनायाखै खोनादों दे खोनादों आरोना बेटारियाबो फुलखा नालाय आंनिया खगानि बेटारिया फुलखा खोनाखागोनानो नै उन्दुदो मबाइला नांसिगौ आंनो गोदाव सोराव दाजा महिमा ब्रह्म ना फैसिगोन दै जों ना मा होनदों ना फैसिगोन दै जों नायाथ' फैसिगोन फैनायालाय जिबिरालाय मा मिनि हरलायखो बारहुंखा बारदोंना बाराखै जिबिया नोंसिनाव ना मोनजासिगोन ना लादाय ओंखारसिगोन नै बैसागाव गैयानो अखा हागासिनो खोनानो नागिरा आंनि लाइफआव जाय जाय एसे गोबाव थागोन बेनोनो आङो मोनबा आइडिजोंहाय मैया खोथा होखानाय दङ मोनबा आइडिजों सापर्ट खालामहरगोन होननानैहाय लाइफआवहाय थाबाय थानांगोन आरोना दाबो उन्दुवाखै नोंगौ मैया नंगुबै उन्दुबासो हरनो हागोन आरो दाबो उन्दुवा मबाइल सेरगासिनो खोनादोंना खोनायाखैथाय अखा हादों नै जानो दावरावथार लाइक हरदो सोर सोर लाइक हराखै अननानै जिबार लाइक हरदे महिमा लाइक हरदे आगै ओमफ्राय एनाथ' हरखाबाय मालाय ओमफ्राय प्रमद नार्जारि लाइक हरदे खोनादों दे खोनादोंना हरखानायनो हरबाव उन्दुदो होनदों मबाइला हरदो आंनो नांसिगौ आंहा लाइदान थेंक इउ लाइक हरनायनि थाखाय खैखामाराया उन्दुबावा दिनै नै माबाया नै
आब'नो हाय आगै वेलकाम जोमैस्रां गयारि आंनि लाइभआव दाबो उन्दुआ हनै मबाइल मालिकआ लाइक आं नोंसिनो माबा हरनो नागिरनाया सापर्ट हरनो नागिरनाया दसे थानांसिगोन जाखांबाय नामा जाखांबाय मा होनदों मा लिरना हरखो नोङो हायदि फाग्ला मोनसिलै नालाय एन ब्लक नोंगौ मैया मा लिरना हरदों जेबि ब्लकसा ओइ दै बारबो फैदों नामा बारबो फैदों औ महिमा आगै दहाय बारबो अखाबो फैदोंमोन अखा हादों नामा औ अखा हादों जोमैस्रां मिनिबावबायसो नै जा फाग्लागा बिसिनायाव थानानै मबाइलसो टाइपिं खालामगासिनो माबा SMS टाइपिं खालामगासिनो लाबो मबाइला ओरैहाय गोदाव सोराव लाइक होबाय आब' होनो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ब्लक खालामना दोनजागोन मेसेज दा हरबाय थाखा आयै नै अखोबा सेरफ्लांखाबायबो गैला डिलिट जाबाय अबेबा सेरफ्लांनानै अबावबा सेरफ्लांनानै डिलिट जाबाय मिथिला आङो भिउ डिलिट मेसेज गासिबो मा ओंख्रि जानानै फैखो खोन्थाहरदो दे एन मुसाहारि मा ओंख्रि जानानै फैखो ओमफ्राय जोमैस्रां मा ओंख्रि जाबा आगै प्रमदमोन मा ओंख्रि जाबा थाम्फै अरजाबाय आंखौ जा थाम्फै फैदों दिनै अखा हानायखाय बाहेरायाव गैला माथो मोजां खोनादोंमोन गैला माथो मोजां खोनादोंमोन माया गैला हराखै लाबो मबाइला आंनोहाय केन्द्रा उन्दुदो नोङो अन्थाइ गोग्लैबाय थै जोंनाव अखायानो गैला नै बन्द जाबाय बर्थमान दा थांफा जोंना अन्थाइ गैया गुमै दोननायानो दानबाय आङो दानबाय माने अबावबा सेरफ्लांनानै डिलिट जाबाय हेल' आब' मा खबर मोजां आगै बर्थमान जाय बिकास अफिसियेलजोंहाय लोगो गैया बिकास ब्रह्म अफिसियेलजों लोगो जालायनो हागोन सोरनो रेन्ज नांगौ खोन्थाहरबानो जाबाय बिकास अफिसियेलाबो नोंसोरखौ बेक खालामहरफिनगोन सोर माबा नांगौ आरोखि ना बेनाबो चेनेल दं सापर्ट खालामहरबानो जाबाय खिफि बेन्दों आलु ना खिफि बेन्दों आलु ना खिफि बेन्दोंआ ओंख्रियाव खिफि मोनामाथाय मालाबा जानाय नांगौलै जोंहाबो बे महिमा ब्रह्मआथ' माबासोना आदा दिदोमसोना आदा दिदोम दा महिमा ब्रह्मआ जोंहानि ओंख्रिया आलु फान्थाव बिलाहि ना भाजा बानलु बाथोनसो गोथावहाय गोथाव फान्थाव नोंसिना फान्थाव एम्बुखौनो फान्थाव बिलाहिसो होनो बिलाहि जोंहा बिलाहिखौ मा होनो फान्थाव एम्बु आरो नङाबा टमेट' बिदिसो होनो फान्थाव एम्बुसो होनो बांसिनानो ओमफ्राय बाजाराव टमेट' होननाय जायो आरोना ओमफ्राय जों बर'फोर गोजाबा फान्थाव एम्बुसो होनो जों जोमैस्रां मोना थांखो ना माखो स्क्रिनशट खालामना दोन दे आङो
दाहायबाबो हरगोन जेरैबाबो स्क्रिनशट खालामना दोनखाबाय औनो स्क्रिनशट खालामना दोनखाबाय दाहायबाबो हरगोन आं जों माबायानो मबाइलसो सेरगासिनो उन्दुआ दाबो मबाइलखौ लानानै मबाइलखौनो हरा सोर बिकास अफिसियेलजोंहाय माबा गैया बिकास ब्रह्म अफिसियेलजों लोगो जालायलायदो बेलेग जायगायाव बिदिनो बुङो औ आगै ओमफ्राय नोंहा आलासि जाहैनाया माजबाटआव थांनाया दाबो फैयाखै नामा एन मुसाहारि ना फैबाय बिकास ब्रह्म अफिसियेलजों जायहा लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय नोमबाजैनि मुंजों खुलिनाय बाजैनि नामा महिमा चौधुरि आरो मोजांलै नामा महिमा आंखौबो महिमा दोनदोंमोन उन्दैयाव ओमफ्राय आङो आबैया जोंनि आबैया खनजिखा नायनानै मनजुलि दोनबाय जाहैदों आयु बारहुंखा बारनायाव अबे बारजों बिरफाबोखो सोरां ब्लगालाय दोनैलाय एथ' सामफ्रामबो लाइक फैयो आङो फैफेरा दिनै बारहुंखा फैनायजों लोगोसे बारजों बिरफाबोबाय नामा बेलाय सोरां ब्लग माब्रै दं आगै दहायनो मोनफैबाय मोजाङै मोजां ना मारै दं सोरां ब्लग 10K खबर सबर गैलायलायालै दामानि फनबो हरनो मोनाखै आंबो दामानि आंबा आब' लाइभ फैथ'नो हाथ'नाय नंला कारेन्ट साननै जाबाय फैयैया सेरिंआ ने गैला चार्जिंआनो गैला फना दे जोंनियाव चार्ज होफैनो हागोन अबिदास आगै आरथ' दिनै बारहुंखा बारबावबायसो नोंसिनिया ओरै सप्तासे खनसे गाहाम फैला खोमा जोंनियाव होफै दे अबिनास हायनो सोरखौ हाय होनहरखोलै सोरां आगै आरके लाइक देन आब' लोखि थेंकिउ लाइक होनायनि थाखाय सोरां सोरखौ हाय होनबाय थाखो आं नोंखौ होनखाबायना दिनै बारहुंखा बारदों अखा हादों खबरा मोजां खबरा मोजां मा ओंख्रि जानानै फैनाय सोरां खोथाहरदो आगै मा ओंख्रि जाबोखो मा ओंख्रि जाना फैखो आं नोंसोरखौ स्क्रिनसट मारि जोब्बाय दाहायहाय गासिबो हरजोबगोन आं मोनबाय बिजों सापर्ट जेरैबाबो मा ओंख्रि आब' ओंख्रिया जाहैबाय जोंनिया भिन्दि माने मैथा सिख्लाजों नाजों आरोना भिन्दि बेनाथ' नामा खयथा दं मैथा सिख्ला भिन्दि धेरस फिंगार मा होनोथाय ओमफ्राय आब' र' दसे दा फैफिनगोन आं दे जोमैस्रां दे दा फैफिन दे दाबो उन्दुआ मबाइल लाग्राया 9:30 जालायसै नै उन्दुद' बावनो ओंख्रिखौ बावखोना माखो ओंख्रिखौ गोथाव आब' दिनैसो फार्स्ट टाइम जादों बोथोरनि भिन्दिखौहाय ओमफ्राय नायाबो बालाबाथि गोजा आरोना माबा 150 थाखा फवा जाहैदों बालाबाथिया जोंहानि ओरैहाय होमबाबो लाबोबाय 150 थाखा फवासेयानो बालाबाथि नाया मेला जायोना उन्दुदोलै आंनो मबाइल नांसिगौ गेन्द्रा ओइ दिनै मानो दाबो उन्दुनो ओंखारदिया उन्दुदो दे उन्दुदो होमबा नोमबाजैनि मुङाबो गावनि गामियाव मन्जु ब्रह्म आयु एखे जाथारसैमोन एलाइ होदेरबानो ना मन्जुलि जाबायमोन ना आदा एसे मिलायदों ओमफ्राय खर' गाज्रि आदा फैदों नै जोंहाया खर' गाज्रि आदाया लाइक दान थेंकिउ आदा खर' गाज्रि मा चेनेलनि नाम लायोथाय नोङो खर' गाज्रि होनो बोरैबा उसुबिदा मोनथारा आहा ओमफ्राय जोंना बारा दाम नङा आब' आरके नोंसिना बारा दाम नङा आरो एजि बालाबाथिया
खुदै गबावबाय आरोना जानो दै उन्दुबासो मबाइलखौ मोनसिगोन उन्दुवाखै दाबो SBB प्रडाक्सन हेल' आगै वेलकाम आंनि लाइभआवहाय मा ओंख्रि जानानै फैखो SBB आरो माब्रै दं आगै बर्थमान खर'आ मा होनदों आदा खर'आ मा होनदों आंना बेनो मोजांलैनो मालाय बेनो मोजां जाहैदों आदाना आङो नोंसोरखौ मोनबाय दिजों सापर्ट खालामहरनो नागिरदोंमोन ओमफ्राय मबाइलानो हनै गान नायगासिनो आरोना सासेया ओमफ्राय मोनसेयाबो नानि लानानै थांदों नायनो होननानै ओमफ्राय दाबो उन्दुबा बे उन्दुबासो आङो नोंसिनो लाइटखौ माबाखौ सापर्टखौ हरनो हासिगोन आरोना दाबो उन्दुआ मबाइल नायगासिनो दालि जहल ना एवनायसो आब' सापर्ट खालामनो थिनदो दे आब' एसे आदा खर' ओमफ्राय AG95 आरके ओमफ्राय महिमा बाजै माने आदा दिदोम एन मुसाहारि माबाजों लोगो जादो SSB प्रडाक्सनजों बेबो नोंसिनो बेग हरफिनगोन आरोना सापर्ट खालामलायदो गावजों गाव आं रेन्स होना होनि दै थार जनाया दैनो नोंहा लोगो गैयाबा लोगो जादो माबा आदा दिदोम माबाजोंहाय मा नाम होनोमोनलाय SBB जोंहाय मानो आथिंखौ जोहरबाय थायो हरलाय बाथारो आहा एलाय दिसथाब भिडिअ'नाव इनसिल' बोरैबाथार बे दिदोमा दंखायो आंजों नङा माबाखौसो होनदां मा SBB जोंसो फिसालाया उन्दुबाय नामा नै जलंगायाव नै ओरैबायदि जलंगायावसो ओमफ्राय रिना हाय आब'सोना माबोरै खबरफ्रालाय खबरफोरा बिदिनोसै आगै रिना आगै रिना SBB जों लोगो गैयाबा लोगो जादो अखा हादों जोंनिया खोनानो नागिरा बारा भिडिअ एनसिल' लिरना सापर्ट खालामनानै नायस्लेटनानै हरबानो जाबाय भिडिअ'आवहाय ओमफ्राय गोदान लोगो लिरनानै हर आरो नङाबा मोनथिनाय नङाना आरके जागोन आब'नो सुस बसुमतारी इउटुब चेनेल हाय आगै वेलकाम आंनि लाइभआव फैनायनि थाखाय ओमफ्राय SBB आगै नोंबो बिसिनि चेनेलाव थांनानै सापर्ट खालामहैनो हागोन दे आं नोंखौ माबा होनानै होबाय ब्लु होनानै होबाय बिसिनि चेनेलाव थांनानै सापर्ट खालामहैबानो जाबाय गोदान लोगो आंखौबो सापर्ट खालाम होननानै लिरना हर नङाबा मोनथिया नाइसखौथ' बिराद मानसिया लिरोना बयबो नाइस लिरजोबखायो होनबा मिथिया आरोना गोदान ना गोजाम मिथिनो नागिरा ब्लु आदा नोंसिनिथिं मैखुन लायनांगौ मैखुन बेरबा खानानै हर दै आंनो आदा खर' मैखुन लायनांगौ ब्लु हो आब' दे होबाय दे ओमफ्राय आं उन्दुनोसैलै बाय अखा हादों खोनायालै जेबो औलै नोगोर हागासिनो जोंथिंबो आंनि भिडिअ'आव एनसिल' लिर आं सापर्ट हरफिनगोन एनसिल' लिरनांगौनो गावनि भिडिअ'आवहाय सापर्ट हरफिनगोननो SSBआ ओमफ्राय ओंखाम जाबायना आब' जाबाय आगै सुस जाबाय मोजाङानो खोनादों आब' नोंनि माथोखौ उफानि नार्जारि हाय सिस्टार हाय वेलकाम लाइक होबाय दे आं थेंकिउ लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय खर' गाज्रि मा मैखुन थब्लाखौ बिदि मैखुना गोथावसिन मैखुन थब्ला ओंखारसिगोन ना सान्दुं दुङोब्ला अलदर मैखुन थब्ला लायनांगौ उफानि लोगो जादोनो उफानि आगै लोगो जानो लिंहरदों SSB प्रडाक्सना लोगो जालायबानो जाबाय
आं नोंसोरखौ स्क्रिनशट मारिनानै दोनजोब्बाय दाहाय आङो मोनबा आइडिजोंहाय हरगोन दे बयनोबो दा आंहा बर्थमान आखायाव मबाइल गैथ'वा मबाइलाहाय नोंगुमै लागासिनो आरो गंसेया नानि लांदों ओंखायनो आरोखि ना आंबो गोदान बयबो आंखौबो हेल्प खालामनो सुसआबो गोदाननो सुसखौबो हेल्प खालामदो ओमफ्राय आङो डिउटियाव दं आब' सना अखा हादोंना हायाखै सोरां जोंथिं अखा हादों नै अलै लांफै मैखुन गोमोबो मोनो बे माबाया मैखुन गोमो दाउस्रि आथिं ना मा होनो बे मैखुनखौ मा होनोमोनलाय बे मैखुन गोमो गोमोआ गिलायलाङोलै अबेबा जाना फोदानाल' थादोलै लावदोल' मामा आङो दा कमेन्टआवहाय मनजुलि 1 मनजुलि 2 मनजुलि 3 मनजुलि 5 बिदिसो लिरना हरगोन आं दे सानना लाखा होमबालाय आं बयखौबो सापर्ट होबाय होननानैहाय सारअन्थाइ सावथाल मैखुन होनो जोंनिथिं सावथालसो आरो मैखुननि नामाबो सावथाल थायो नालाय बर' मैखुनालाय अबेथो आदा बर' मैखुना मा दे आब' मोनबाय दिजों हरबानो जाबाय हरगोन दे सुना एसपिबि खुगायाव फरायनाया जालायलांला सोरां सोर गेन्द्रा आब' गुमैया नामा औ गेन्द्रा होनो आङो नोंगुमैखौहाय मबाइलखौनो हरा गावहासो मबाइल नायगासिनो मैखुन थब्लाया बर' गोलाव गोलावनो सोरां 1K जाबाय नामाब्रा आं नोंखौ नुथाराखैलै दामानि नोंनि भिडिअखौबो नायनाय जायाखै गोबावसै आं नोंनि भिडिअ नायिया नुफ्लाङा नोंनि लाइभ फैनायखौबो नुफ्लाङा आङो एसपिबि आं लोगो खालामबाय देनो आथिं सोमावबाय थाबाय मामा एसपिबि मामा महिमायाहाय नोंखौ सापर्ट खालामबायनो आगै एसपिबि सापर्ट हरबाय आं एनसि कमेन्ट लिरना एन मुसाहारि एसपिबि प्रडाक्सन सापर्ट खालामबाय दान नै माबाया सापर्ट खालामबायनो एन मुसाहारि ब्लगआ दे आंजोंबो जाय लोगो गैया लोगो जादोनो सावथालफोर जाग्राखाय सावथालफोर जाग्राखाय सावथाल मैखुन होनो मामा लायनानै दोनफैलै आदा मालाबा लायगोन आङो माबानानै फन हर मोनबा बुरजा मोनबा कमेन्ट हर दे लायजागोन ओमफ्राय अके बेक खालामफिनगोन दे आं चेक खालामनानैनो बेक खालामफिनगोननो दा दसे उनावहाय एमडिएम इउटुबार हाय आब' लाइक डान मोजां ना औ मोजां आगै लांफै दे जागोन जिबन ज्योति बुराहाय मनजुलि लाइक करिल दे थैंक यू जीवन ज्योति बुरुआ थैंक यू आप कैसे है फिलहाल ठीक है कि नहीं खाना खाया है कि नहीं बारिश आया है कि नहीं एक साथ कितना का सवाल पूछा मैंने दे सोर लोगो गैया लोगो जादो आंजों नै सोरां आगैजोंबो सोर लोगो गैया लोगो जानोनो सनाफोर गावजों गाव लोगो सापर्ट होलायबानो जाबाय होमबासो गिदिर जायो बयबो महिमा बेग होबाय दे आं भिडिअ नायनानै हो एसपिबि भिडिअ नायाबा आनजाफिनो जिआरबि बसुमतारी जोंना आगैया फैलायबाय आब' जिआरबि बसुमतारी ब्लग वेलकाम आगै जिआरबि सोरजों लोगो गैया लोगो जादो मा लिरखो सोराङै आरो बे अखायाबो जोलावसो रागासो जीवन ज्योति प्लिज न्यू फ्रेंड काम 10 आइटि सात जीवनखौ जाय साबस्क्राइब खालामगोन 10टा आइडिजों सापर्ट मोनगोननो लोगोफोर न्यू काम जीवन ज्योति को जैसे
जिसने भी सपोर्ट करेगा इसको 10 आईडी से सपोर्ट मिलेगा। बारिश हुआ है रे, कितना जोर से सुनाई कि नहीं? बहुत बारिश हुआ है। आयु मोबाइल गोलैसै नै। ओमफ्राय आब' आं दुखुसो मोनो, मानो आनसार जायो जाखायो आगै, सिन्था खालामनाङा। एन मुसाहारि बोरै जाखोब्रा? आब' आं डिउटियावसो दं, ओंखारनोसै दे। दे एन मुसाहारि सापर्ट खालामबाय दे। दे सापर्ट खालामबायनो। मालाय गावनि दिनाव हाखागोन। ओंलैना मालाय गावनि दिनाव हाखागोन अखायालाय, बेनोथ' आरो। जिबन एसपीबी प्रोडक्शन प्लीज काम। एसपीबी नै नोंखौ लेंहरदों जीवन ज्योतिया। जीवन ज्योति आपको मैंने ब्लू दे दिया जब लाइव से निकल से बाद में रेंज दे देना ना। सपोर्ट खालामनो होदो आब' आंखौ। ओइ जिआरबि नों जीवन ज्योतिखौहाय सपोर्ट खालामलाय। माबा 10 आईडीजोंहाय सपोर्ट मोनगोननो जिआरबि। ओके जीवन बेकारसो 10 आईडी 20 आईडी होनग्राफ्रा खालामानो। आं खालामगोन दे दाहाय 5 आईडीजों। एसएसपी आपके पास कितने आईडी है? 15 आईडी है बोला है। बाय बाय। अखा हादों दोनथ'सै। खोन्थाला ब्लु लाग्रोनि र' आदा र'। थांदो दे। ब्लु लाबाय। खोनाला बार बारदों। दे एसएसपी प्रडाक्सन थेंक इउ आगैनो सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ होबाय आरो। एसएसपी वेलकाम एन मुसाहारि। एसएसपी वेलकाम एन मुसाहारि। जिआरबि बसुमतारि ब्लग सापर्ट खालामदो। जिआरबि आगै नोंबो बयखौबो सापर्ट खालामै, ओमफ्राय होमबासो नोंबो सापर्ट मोनगोन आरो ना। खालामगासिनो ओमफ्राय सापर्ट प्लिज लिरनानै हरफिनखा आरो, होमबासो सापर्ट मोनो नालाय। एन मुसाहारि खालामबायनो। एसएसपी प्रोडक्शन ओके 15 से काम साथ नो। मामा एसएसपी नोंखौ 15थाजोंहाय लिंहरदों आरो ना। ओमफ्राय जिआरबि मुसाहारि ब्लग आं दासो मोनसे आईडीजों सापर्ट खालामबायनो। जिआरबि नोंखौहाय माबा दस्रा माबाजों खालामबायनो, दस्रा आईडीजों आरो ना। ओमफ्राय आदा दिदोम फैफिनबाय नै जोंहा गावनि अरिजिनेल चेनेलजोंहाय। आयौ अखा हासोगारबायलै द्रावनो। हाय गाइस मोन आदा दिदोमा मा मेसेज फैयामोन आंनावलाय? आंखौबो अननानै सापर्ट खालामदोनो। सुसखौबो सापर्ट खालामदोनो। सुस चेनेलखौबो। मा एसे अखा हौलै, अखायानो डिस्टार्ब खालामबाय दिनैहाय। लाइक होबाय दे। थेंक इउ आदा लाइक होनायनि थाखाय।
RKN मुसारि सापर्ट खालामबाय आं नोंबो गाबोन 24 आवार्सनि उनाव हरफिनबानो जाबाय फ्रेन्डों माबा रेन्ट सोलायनो दे होबाय एन मुसारि गाबोन 24 घन्टानि उनावहाय हरफिननो थिनदों RK नार्जारिया गावजों गाव सापर्ट लालायबानो जाबाय दे SSP वीडियो देख के डन कीजिए हाँ नहीं तो ऑन हो जाएगा मैं फुल वॉशिंग के साथ डन करूँगा टेंशन मत लीजिए हाँ और आप मेरा मजुली देखसंग वाला वीडियो 15 से विजिट कर देना स्टार्ट जीवन ज्योति तुम आपका 10 आईडी है ना मेरे को भी 10 आईडी से सपोर्ट कीजिए मैं भी आपको 10 आईडी से सपोर्ट करेगा बाद में जब लाइव खत्म हो जाएगा तब ठीक है जीवन ज्योति बुरुआ सपोर्ट खालामबाय आं और जीवन ज्योति आपको JRB ने सपोर्ट किया है आप भी सपोर्ट करो बैक निजम ऑफिशियल इस मुनुनो गलु RK मा ओंख्रि जाना फैगोन निजोम अखा हादोंना हायाखै जोंनियाव इमान अखा हागासिनो ओमफ्राय RK नार्जारि थेंक इउ आगै बिबो लोगो खालामहर लोगोफोर महिमा ब्रह्मखौ बेखौबो लोगो खालामहोनो ना महिमा ब्रह्मखौबो लिंक हरनानै हो आदा निजो माबादों मनु हंले लोगो नायजाखाया अखा हादों अखा खोनाला आङो सुस बसुमतारी ब्र सापर्ट खालामबाय आं 24 आवार्सनि उनाव हरफिनदो ब्र होनदों खोनाला अखाया आपके पास कितनी आईडी है मंजुली मेरे पास 10 आईडी है पापा का मम्मी का मेरे मम्मी का और मेरा हस्बैंड मेरा 5 आईडी है एक्स्ट्रा तो फिर 10 आईडी हुआ है ना मेरे भाई का तो फिर आप भी मेरे चैनल में 10 आईडी से सपोर्ट करो ओके JRB RK नार्जारि आंबो सपोर्ट खालामबायनो र' मनु नोंखौनो दे नोंखौबो आङो 5 आईडिजों हरगोन दे निजोम मानो देरफिनबायसो आंहा अखानि थाखायनो सान्थि गैया दिनै आंनि रायलायनायखौ खोनादोंना खोनायाखैथाय नोंसोरो अखानि थाखायनो जेबो खोनानो नागिरा नायसाय सासेया आथिं सोमावबाय थायो कमेन्ट खालाम आरो जाय लोगो गैया लोगो जालायदो JRB निजोमजों लोगो दंना गैया निजोम आंनि फंबाय फैदों निजोम बेजों लोगो जादों JRB इमान अखा हादों नामा हागासिनो आंनि रायलायनायखौनो आंनो खोनाफिननो नागिरा नै बन्द जालायबाय दसेनो ज्राव दसेनो बन्द बिदि जायो आरोना निजोम मोनाव अखा हादोंना हायाखैब्रा निजोम जीवन ज्योति बरुआ মই তোমাক মই কৰিলো দেই आंथ' एसामिस रोङा जेबो रोङा आं खिबो रोङा नालाबो रोङा ससेबो
जीवन डिडम ब्लॉग्स ने आपको सपोर्ट किया है, बाद में आप भी इसको सपोर्ट कर देना। मंजुली ओके, मेन आईडी से आपके साथ ऑलरेडी फ्रेंड हुआ हूँ। ओके, और 9 आईडी से आपको सपोर्ट कर देता हूँ। ओके अभी ओके, आप लाइव खत्म होने के बाद आपके 9 आईडी से डन कर देना। हाँ वीडियो देख के। ओके ओके, चिंता मत कीजिए, मैं वीडियो देख के ही लाइक करता हूँ, और मैं लाइक भी करता हूँ और सपोर्ट भी करता हूँ, और क्या बोलते हैं वो बेल आइकन है ना, इसको भी ऑल करके रखता हूँ। चिंता मत कीजिए मेरी तरफ से। बैक टू बैक सपोर्ट लाना आंना 27 जन आनसाइप जाजोब्बाय। आब' जाखायोलै, सिन्था खालामनाङा, बेक टु बेक लायाबाबो जाखायो। बेक टु बेक लालायलायनाङा, होमबाबो जाखायो। सोंल' नों बयनावबो। नंगौना नङा लोगोफोर? बेक टु बेक लायाबाबो आनजायोना, नियमखा बे। निजोम अफिसियेल आंजों लोगो दंखायो। दे আপুনিও কৰিব, মই আশা কৰিলো। जीवन ज्योति दीदम भैया ने बोला है आपको आशा किया है बैक पाने के लिए, बैक सपोर्ट पाने के लिए आप भी सपोर्ट कर लेना प्लीज। हेलो फ्रेंड, प्लीज कम न्यू फ्रेंड एंड सपोर्ट। मोदोम जादों साला गुमैनिफ्राय गोथाव गोथाव जासोनानो। आयु, नंगुमै जाहोबाल' मोदोम देरो आरोखि आङो ना, आं जाबा देरा। खुगाया नंगुमैनि ना आंनि? आं नंगुमैनि मोनजाबाल' गोथाव देरो आरो आं ना, निजोम बा बिगुमैनि साइड लालायबावदों। गैला काट्टि, नोंजोंहाय लोगो जाला आं। काट्टि बिगुमैनि लोगोसो नोङो। नै जोंहा सोर फैदों? बिखुंगुर बर' आगै फैदों। लाइक डाउन केसर, थेंक इउ बिखुंगुर। वेलकाम आंनि लाइफआवहाय। अखा हादोंना हायाखै आगै बिखुंगुर नोंसिनिथिंजायहाय? मिथिलानो आरोखि, जाखायो आरोखि, सिन्था खालामनाङा बेफोरखौ। ओमफ्राय फैफिनोबो जे मोनफिनोबो, साननै सानथामजोंनो नोंनि बे माबाया मेकआप जाफिनो आरोना। मोसाहारि, सोरखौ मोसाहारि होनलायखो नोंलाय? सोर मोसाहारि दंबावलाय? एन मोसाहारिखौ होनदोंगोन। आदा दिदोमा मा होनदों? जीवन ज्योति जी आप हमको सिर्फ मेन आईडी से चाहिए। जीवन ज्योति आप है कि नहीं? दीदम भैया ने बोला कि दूसरा आईडी से नहीं चाहिए, मतलब मेन आईडी, जो भी मेन आईडी है आपका चैनल है उससे से चाहिए। हायाखै अखा, जोंनिथिं मार अखा हागासिनो। अखा हालाय बन्द जालाय। आयु, मबाइला गोलैसिनै। अखा हालाय बन्द जालाय जागासिनो आरोना। दिनै दाबो उन्दुआ नंगुमैयाबो निजोम। माबा मबाइलजोंहाय आङो बयखौबो सापर्ट हरनो नागिरबाय, दाबो उन्दुआ, मबाइलखौनो मोना आङो बिनिफ्राय दाबो। जन शर्मा हाय, हेलो वेलकम जॉन शर्मा, मेरी लाइफ में क्यों डिलीट किया है मैसेज? मा ओंख्रि जानायमोन आब'? जोंनिया ओंख्रिया भिन्दिजों नाजोंहाय आगै, भिन्दिजों नाजों संदों। भिडिअ नायलायफिनब्लासो फैफिनो आब'। भिडिअ नायलायफिनबा फैफिनखायो, सिन्था खालामनाङा। उन्दुसिगोन बियो एबार। हरदो मबाइला, आं मबाइल लायनि र'। उन्दुसिगोन। माथो बन्द खालामगौ मबाइलखौ उन्दुबालाय? सेरफिनगोन नङा, हरदो बाल लोखि सना। दा ददेरे देरखानाय लाबो मबाइला। रावबो आंखौ अननाय गैथारा, मानो थगायो आब'? सापर्ट खालामनानैबाबो आनसाब जायो।
मानो थगायो आब' सापर्ट खालामनानैबाबो आनसाप जायो आं खिथाखाबाय दा जेब्ला चेनेला बेसेबां थाब बारायगोन इसिबां आनसाबस्क्राइब जागोन जेसेबां दावखोनो नाजागोन इसिबां गोग्लैगोन जेसेबां दावखोनो नाजागोन इसिबां गोग्लैगोन महिमा ब्रह्म फैफिनलायबाय आदा दिदोमा लाइक होबाय थेंक इउ आदा दिदोम लाइक होनायनि थाखाय खारफिनलांजोबलायबाय सानैल'सै सोरनिबा न'आव थांनानै सोरनो सापर्ट खालामला हैजोब्बाय खोमा उन्दुग्रो आं दा उन्दुआ 11टायावसो उन्दुयो आं सानफ्रामबो नेहा मुसाहारि आगै फैदों नै हाय होनदों हाय आगै वेलकाम आंनि लाइभआव नुजाफैनो हानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय नोंनिसिम हेल' नो मा ओंख्रि जानानै फैखो नेहा आगै थांला जोब्बाय माबा रेन्जखौ बोखारनांगौमोन रेन्जखौ लानानै थांफाजोब्बाय निजोमाबोथ' थांखाबाय बेयो रेन्जखौ बोखारनांगौ बेनिखौबो सोर थांखोथाय नैबे जिबन ज्योतियाबो थांबाय होनदां एन मुसाहारि ब्लगआ आंनो नोंनो ना वेलकाम आगै वेलकाम एन मुसाहारि आगै नै जोंहा जावैसोआ फैदों लाइक दान थेंक इउ जावैसो लाइक दान होनायनि थाखाय र'दै आं रेन्ज लानि सोरनिखौबा नैबे सोर थांखो महिमा एसपिपि प्रडाक्सन बेबो थांबाय होनदां थांबायगोन एस प्रडाक्सनाबो हेल' मेडाम बिनोद आदामबिल हेलो मैडम हेलो वेलकम मेरे लाइव पे आने के लिए थैंक यू कहाँ से हो आप और कैसे है नायगासिनो आब' आं कमेन्ट लिरनो बाबाय आं मा कमेन्ट लिरनो बालायलायनाय बेलाय ओरै टाइप खालामनांगौ कम्पिउटार बायदि नेहा अके सापर्ट खालामनो हो आब' बयखौबो जिआरबि आगैखौ सापर्ट खालामदो एजि बिनोद जिसके पास जिसके साथ फ्रेंड नहीं है फ्रेंड करके ले लो लाइक देन थैंक यू नेहा मुसाहारि हाय जीवन ज्योतिनि नेहा मुसाहारि को हाय बोला है नेहा मुसाहारि सापर्ट खालामबाय महिमा थाब्लाबो बोनानै लाखिजायो थांब्लाबो बोना लाखिजायोना होमबालाय होथ'नोसै आङो दा बोनानै लाखिफिनजागोन नांगौबा जिआरबिखौ खालामबाय दाखालि खालामखाबायनो र' होफिनजोब्बाय आं बोनानै लाजोब्बायमोन दहाय जिआरबिखौ खालामखाबाय
Harakhलै नेहा मोसाहारि महिमा थाब्लाबो बोनानै लाखिजायो जिआरबिखौ खालामखांदों बिखुनजोखौ अननो ओंखारलाय लांबायलां सामफ्रामबो बैनाय गाबोना बियो मन्जुलु फ्रेन्ड आं बे मोनसे आइडिजों सापर्ट खालामबाय कमेन्ट हरना दोनगोन दे सना दे नेहा मोसाहारि आगै दे नेहा एन मोसाहारि आं लोगो खालामबाय दे नो आदा दिदोमा लोगो खालामबायनो नेहा आगै थेंक इउ आरके नार्जारि आब' 1K जाबा आंनि फुल नेम होगोन दे इउटुब चेनेलाव आब' ने मामा जिआरबिया गावनि फुल नेमखौ होगोननो बिदि नाम सोलायबाय थानो नाङालै चेनेलखौहाय जिआरबि आगै कनफिउस जायो मानसिफ्रा उन्दुनोसै र' सासे मानसिया उन्दुलांबा मबाइलखौ लायनोसै आं उन्दुवाखै एसे नांबावगौ थाल मोनो दाबो हा खैथासिम होगोन बिखुनजो सना थेंक इउ दिदोम ब्लग्स प्र खैथासिम होनाय जायो नायनायसै आङो सापर्ट माबा खालामनानै दोनखो स्क्रिनशट मारै दोनखाबाय दाहाय मोनबा आइडिजों सापर्ट हरगोन बयनोबो महिमा ब्रह्म इउटुब चेनेलजोंबो लोगो खालाम हरगासिनो दं खालामलायदो दे अनसाय नै नोंहा दासो फैदों बाबु हाय नो हेल' मंजुली आपके लिए वीडियो रनिंग हो रहा है मैं अभी आपको 9 आईडी से डन कर रहा हूँ ओके जी आप मेरा माजुली डेक्सन वाला वीडियो आपकी 9 आईडी से देख के डन कर दीजिए अरे वो हाँ प्लीज चिंता मत कीजिए मैं वीडियो देख के ही सपोर्ट करता है और नोटिफिकेशन को भी ऑल करके रखता है तो मेरी तरफ से चिंता मत कीजिए जीवन मैं कर दूंगी नेहा को ओहाय आदा अनसाय मोदोम फुंबाय आङो नै मोदोम फुंसोगारबाय नै बेसे गिदिर जाखो ने अय नायनो मथिथि जाबाय जायाबाबो फुङो अपारेसन जानाय मानसिया मोदोम फुङोनोलै मा होनो भिटामिन सोनाय जायोना मोदोमावहाय बिजि थिजि बायदिसिना सोनाय जायोना 13 जन गाहाम दं सापर्ट खालामदो दे बयबो सोर दं सापर्ट खालामलायबानो जाबाय हाफांसो जाबाय जाथोंसै दालाय हाफां जाबाबो अरजाखाला बिजामादै मोनहांहां जाखाबाय बिहामजो मोननांगौ दंखायो जेबो नंला हाफां जामालाय जेबो नंला सिख्लाबासो बान्देन उन्दुलांथारसै सासेया र' आथिंसो सोमावबाय उन्दुलांसै होननाया आथिंसो सोमावदों गुलुब गुलुबनो सोर दं 12 जन दं कमेन्ट खालाम प्लिज कमेन्ट गाइस आप लोग मा होनोमोनलाय हरदोलै थाबनो बिखुनजो आंनो आं मोनबाथाय खारबाय खौरां मोनबाथाय खारग्रा मानसिनो
थाबाय था जोबजासे नोंहावा उन्दुवाखै दाबो आथिं गुल्लु गुल्लु सोमावसो दं मबाइल लायनो थांबा मबाइलखौ नायफ्लालायोना आं लायबा बे उन्दुबासो मबाइलखौ मोनबोगोन नयजनल'सै बारदै अखा हादोंना हायाखै नोंसिनिथिं बारहुंखा बारदोंना बाराखै मा बायखो बारहुंखा बायनानै जावैसो खिथाहरलाय जावैसो प्रदिप मा बायलांखो गय बिफां फांबेसे बायखो खनसे बिहावसो एसे देखायलाय बिहावखौ नायनो र' नुबाय Manjuli, one I said done with comment very nice. Oh, मेरा 2 MB से आपके वीडियो रनिंग हो रहा 2 मोबाइल से आपके वीडियो रनिंग हो रहा है प्लीज चेक और बाद में लाइव से जब लाइव खत्म हो जाएगा तब देखेगी ठीक है हादों हानायालाय औ मा जाखो आब' रावबो सापर्टखौनो होला माथो मानो सापर्ट बे सापर्ट होखाजोबनायसो होनदां आंनि लाइफआव जै फैयो JRB आगै ओंखायनो सापर्ट होआसै नोंखौहाय हनै 10 जन मानि दङथ' सोर दङथाय गय बिफां बायाखै आरो ना होनबाबो बे गरदबासो लायनो हागोन आं मबाइलखौ गरदाखै दाबो बे गरदबाथाय लायबाय आङो होनबाथाय मोनबाय 5IDजों बयबो फुल सापर्ट मोनबाय आरोना खिन्थु कमेन्ट खालामबाय थायाबा आन्दायगोन आङो सोर दं सोर गैया JRB बसुमतारी ब्लग आं हरनि र' मोनसेजों नै JRB आगै माबाया हरसैनो सापर्ट दंखायो JRB माला माया माला माया माला जाखोलै आल्था फुननो थिननायनि टाइमानो गैला आंहा नै आल्था गाजोब्बाय नैबे बायस'दों मैया थम्बरनो आं दा बिहावा उन्दुलांबा फैफिननोसै दे होमबा दे दा 11टासिम थाखायो आङो दा फैफिनबानो जाबाय 1 घन्टाया दंबावखायो दिनैबा मानो उन्दुवाखै खिखाया मबाइल नांगौ होनना मिथिनायखाय उन्दुखायाखै खोमा नानि आब' मबाइलखौ लानानै थांबाय नालाय मोखाङा सिथर जानो नागिरदों नामा मानदों नै बेयावहाय सोर दङथाय तू आईडी से डन मंजुला ये मेरे मंजुली को मंजुला बना दिया है रे आपने जीवन कमेंट मिला है ना आपको अरे मेरे पास अभी दूसरा मोबाइल नहीं है एक ही मोबाइल है मोबाइल बाद में जब लाइक खत्म हो जाएगा तब देखेगा ठीक है दंखायो JRB जों आंना दंखायोनो आदा दिदोमनाबो JRB आगै गोदान लोगो फैबा मोनगोन आरोना आगै उफानि हेल' आगै फैफिननायनि थाखाय वेलकाम उन्दुबायथाय र' नायनो नायनां मबाइलखौहाय
टाइपिं मिस्टेक सरि ओइ आब' आं उन्दु ओंखारबाय अखाबो हाना खोनाला गाबोन फैफिनसै दे अके आगै दे अके आं थांबाय दे गुड नाइट अके बोरो आं रेन्ज लाखिनो नागिरदोंमोन माथो जादिया थाङो आरके नार्जारिनिखौ आङो रेन्ज लाखिनो नागिरदोंमोन मबाइलानो दांबाबो जाया नै थोद रोंलायलां थाथ' आब' गुड नाइट आगै जिआरबि बसुमतारी 449 खौ 450 खालामबाय 387 Manjuli thank you साबा दं like done thank you इजि गाइसमोन बाइक गोदान लादो नागिरदों हा निरन्जय हाय आगै गाइसमोन बाइक गोदान लादो नागिरदों आं यामाहानि बबे जायगायाव खमसिन प्राइसआव मोनगोन एनि आइडिया बताओ जल्दी
मुझे नहीं पता बाइक के बारे में गुड नाइट एडवांस थैंक यू औ थैंक यू लायनो सेम टू यू निरन्जय आगै मा ओंख्रि जानाय आब' ओंख्रिया जाहैबाय जोंनिया मैथा सिख्लाजों नाजों फरायदिसो दान मन्जुलि थेंक इउ लाइक दान थेंक इउ थुलमनि आं लोगो खालामबाय दै सोरखौहाय लोगो खालामखो आं गेमिं फ्रेन्ड खालामबाय लोगो एजिखौहाय लोगो खालामबायनो थुलमुनिहाय मोनसे आइडिजों सापर्ट खालामबाय मन्जुलि फ्रेन्ड अके नेहा आगै थेंक इउ अखा हायाखै नामा आब' हागासिनो दंमोन नै दा एसे हागाथ'दों आगै ओमफ्राय थुलमुनि निरन्जय हायनो फाइ बायदिसो दान मन्जुलि थेंक इउ नेहा आंजों फ्रेन्ड जादो अननानैनो निरन्जया होनदों नेहा निरन्जयखौ खालामना हरनोनो आगै ओमफ्राय ओंखाम जाबाय दे आब' जादो दे नेहा मुसाहारि फ्रेन्ड जानोना हेल' आब' बिरबाय मिक्स र' स्क्रिनशट खालामना दोनसैलाय बिरबाय मिक्स मोनखौबो आं गेमिं आंजों फ्रेन्ड गैया जाफैदोनो अके निरन्जय आगै जाहैदों अके तुलुमुनि होनदों 6 आइडि से दान मन्जुलि थेंक इउ जिवन नेहा आं जोंबो फ्रेन्ड जानोसै ने निरन्जय हाय ब्र' ज्यतिया होनदों निरन्जय हा ब्र' होनदों नेहा मुसाहारि प्लिज काम दस आइडि से माबा नेहा नोंखौ लिंहरदों आगै एन मुसाहारि माबाया जिबन ज्यतियाहाय बिल्डुन मेडाम हेल' मेडाम हेल' हेल' जिसकी साथ फ्रेंड नहीं है फ्रेंड हो जाओ बिनोद बिनोद अके तुलमुनि खालामना हैग्रो कमेन्ट हो होनदों अके अके होनदों अच्छा ठीक है गाइस मैं आज लाइव को यही ख़त्म करेगा आई एम सॉरी आज बारिश भी हो रहा है और मेरा लड़का डिस्टर्ब कर रहा है आज कल वापस आएगा लेकिन मैं जो भी लाइव में मेरे लाइव में आया है उन लोगों को 5 आईडी से सपोर्ट करेगा नेहा मुसारी आपके पास कितनी सपोर्ट आईडी है नेहा खालामबाय
नेहा खालामबाय दे नेहाखौ फ्रेन्ड खालामबाय आं अननानै आंखौबो खालामदोनो फरायदि हेनो जीवन फरायदि बोला है मंजुलि आब' आंनो हरलाय आइडि दङबा दा हरगोन आं स्क्रिनशट खालामजोबखाबाय मोनबा आइडिजों आंनि लाइफआव सोर फैदोंमोन बिसोरनोहाय थेंकिउ आंबो खालामगासिनो आगै नेहा मुसारि अके फर से खाम सात अके लेट स्टार्ट होनदों आरोना नेहा मुसाहारि माबाया होनदों हनै जिबना नेहा फरायदि हर आंबो 5 आइडि हरगोननो दे निरन्जय आंनोबो 5 आइडिजों हर दे बिखुनजो माब्लाबाबो उन्दुनो ओंखारबाय आं उन्दुदो दे उन्दुदो आं दा हरगोन नोंनो अके रनो आब' मन्जुलि बेसेबां सापर्ट आइडि दं 9था ना 10थायानो दङ आंनाव फंबायनि नानिनि नोंगुमैनि आंनि आफानि आइनि आरो आंनि एक्सट्रा आइडि दं मोनब्रैसो गासै 10थाखौनो ला आरोना नेहा भिडिअ नायनानै खालामनोनो नेहा आं स्क्रिनशट मारिना दोनजोबखाबाय मबाइल मोनसे मोनाखै आङो मबाइल मोनसे मोननाय मोनबा दिनै दानो सापर्ट खालामजोबगौमोन आङो भिडिअ नायै मबाइला गैया दिनै आंनि आखायावहाय नोंगुमैयाबो उन्दुवाखै नोंगुमै उन्दुबा नोंगुमैनि मबाइलजों मोनोमोन आङो नै मबाइलसो नायगासिनो हनै नुखाबाय दा मबाइलसो सेरगासिनो दं नोंहावा ज्योति 7 आइडिसो दान मन्जलि थेंक इउ ज्योति जागोन दे निरन्जय फैफिनबाय आब'नो जोमैस्राङा अके वेलकाम फैफिननायनि थाखाय बे सैमाया मा जायो दे आब' 6 आइडिजों हरना दोनसै आं हरदो भिडिअ नायनानै खालामदो बिरबाय मेक्स आंबो नोंखौ दा खालामगोन दे आब' सापर्ट खालामनोसै आं नोंखौ आरो नेहाखौ दे सापर्ट खालाम दे आं गेमिं कमेन्ट चेक खालामबाय दे आं कमेन्ट चेक खालामबाय अके आब' खालामसै दे स्टार्ट खालामदो दे आंबो दा लाइभखौ दोनबाथाय हरगोन आरोना नोंसिनिबो सिन्था खालामनाङा बावा आङो आरो दिनै जाजोबैखौ गाबोन हरगोन आरो माखासेखौ एफा बुरजा मानसिना माखासेखौ गाबोन हरगोन ओमफ्राय कमेन्टआवथ' खोन्थाखाबाय आं मन्जुलि 1 मन्जुलि 2 हरगोन होननानै एम माबा MNJLI होनांसिगोन मन्जुलिखौनो होगोन दे जोमैस्रां आंजों फ्रेन्ड जाफैदो होनदों NN शट आं निरन्जय दे आब' अके हागै दे मंजुली आप मेरा टेक्सन 9 आईडी से देख कर देना प्लीज अरे यार चिंता मत कीजिए दे दूंगा ना बेजों हरनोसै लाइक हरदो दे मोनसे NN आगै NN शट प्लिज काम सैमा बिमा गाबगासिनो जोंनियावहाय सैमा बिमाया इउटुबनि पासवर्डखौनो बावना दङमोनलै दासो जादों पासवर्डखौनो
वार्डखौनो बावदों आरो नोङो नेहा आसा थाबाय फर आइडि जोंनो नेहा मोनब्रै आइडिजों आसा थाबायनो जिबनमय निरन्जय होनदों जीवन ज्योति ये जो एने है ना ये निरंजय है इसके बितो आबो आं आबो मंजुलि बिरबाय मिक्स दे आं वान दान जाबाय थेंक इउ आगै आब' उन्दुनो ओंखारथारबाय उन्दुदो आगै सापर्टखौ दाहाय मोनगोन दाहाय हरगोन आरो दाहाय हास्लाबाबाबो गाबोन हरगोन आं दै दिनै जायैखौहाय मोनसे हरग्रोबाय मोनसे सिगाङावनो लोगोखा औ दे थुलमुलि जागोन दे होनदों नेहा मोनबेसे आइडि दं नोंना आं बिरबाय मिक्ससो होनदों नेहाना मोनब्रै होनदों नामाथाय नेहाना मोनब्रै आइडि दंनो निरन्जयखौ होनदो बुंना हो आब' रेन्स मारिदो अके रेन्स मारिबाय सोर उन्दुखोथाय सोर फैयामोनथाय दहाय संजय सेल्फी लाइक कर दिया भाभी ओके आइए आप ऑरेंज मिर्च आपकी वीडियो अच्छी है थैंक यू संजय सेल्वी आप कौन मतलब आप शायद जीवन ज्योति है क्या It's done 9 running मंजलि ओके लाइक कर दिया है अभी थैंक यू संजय वेलकम मेरी लाइफ में आप साड़ी में स्वीट लग रहे हैं जी साड़ी कौन साड़ी पहन रहा है डोकना बोडो ट्रेडिशनल ड्रेस साड़ी नहीं है आप क्या पहना है जी डोकना बोलता है हमारे बोरो ट्रेडिशनल जोमै स्रां फुल वार्ड्स खालामबाय ना होनदों बिरबाय मिक्स टू डान आबो थेंक इउ टुलमुनि र नायनोनो नेहा थापाया एक्स लाभ आं गासैखौबो स्क्रिनशट मारिना लाबाय हा नायना खालामगोन टप जिन्स संजय सेल्वी
Can't hear. जोमैस्रां आगै थुलमुनि आगैया मा होनदों? जोमैस्रां आगै आंनिखौ लं भिडिअखौ नायना खालामदोनो। Manjuli 9 डिसीडेंट कंप्लीट आप भी लाइव खत्म होने के बाद प्लीज 9 आईडी से कर दीजिए प्लीज। ओके चिंता मत कीजिए। सिमांग्राम बीरबाई मिक्स 3 आईडी से डन। ओके स्क्रीनशॉट मारे से कमेन्ट खालामदो सोर सोर दं? साब्रै दं। आंबो उन्दुनोसै मानोना गोबां मानसिखौ सापर्ट खालामहरनांगौ। मबाइल सेरनोसै आङो एसे सापर्ट खालामहरनोसै स्क्रिनशट मारिनायखौ नायै नायै लाइभखौ दोनथ'नोसै आं। बयबो गुड नाइट बुंहरदो आंखौहाय। आंबो नोंसोरनिसिम गुड नाइट बुंहरबाय। आं सापर्ट खालामहरनोसै मोनबाय दिजों बयखौबो उन्दुनानैहाय 10:30 जाबाय आरोना। बीरबाई मिक्स 4 डान। ओके आयुलै थाम्फैयाबो आंबो उन्दुनोसै। मैं लाइभखौ एसे खत्म आयो दासो फैदो नोंहा आगै सना टिभि अफिसियेल वेलकाम वेलकाम वेलकाम। दसे थाथ'ना दासो फैदों नोङो आगै मा ओंख्रि जानानै फैखो दासोलाय? बे सैमाया मा जादला फैखो बाल बाहायलाय सामफ्रामबो डिस्टार्ब बे सैमाफ्रा गाबलाबाय थायो। मा ओंख्रि जाखो आब'? ओंख्रिया जाहैबाय जोंनिया माबासो मा एवनायमोनलाय भिन्दिजों नाजोंसो आगै। जोंहा आलु सजिना अमा बेदर भाजा बयलार भाजासोमोन आब'। एफा बुरजा ओंख्रि आलासि दंमोन नामा? टिभि आगै बिरबाय मिक्स आं मोनसे आइडिजों सापर्ट खालामबाय। औ खौ आं दिनैसो नुदों। आब'खौ आं दिनैसो नुदों। आंखौहाय दिनैसो नुदोंना सोरखौ होनदोंलाय आगै? थुलमनि बर' जोमैस्रां थुलमनि बर' फुल भिडिअ नायना साबसक्राइब खालामबायनो। औ आब' आलासि दं। ए आलासि फैनायखायनोथ' गोथाव गोथाव
नोंखौनो होनदों आब' दिनैसो नुदों आङो सामफ्रामबो 9:00 लाइभ फैयोना 8:30निफ्राय 8:30 सम्भब जाया आरो एखमबा होनबाबो 8:30निफ्राय एखमबा 9:00 राइडआवबो जाया 9:30सिमाव माबायो आरो फैयो आरोना फैनाय जायो अके अखा आब' अखा हायासै नामा नोंसिनिथिं अखा हागाबाय आगै अखाया गैथ'ला दा बर्थमान सिरि जाथ'बाय अके नेहा कमेन्ट खालामना दोनहर दे आं बिरबाय मिक्स आंखौ 5 आइडिजों दान खालामबाय आब'खौ 5 आइडिजों दान खालामबाय अके हालायबाय जोंथिं नोंसिनिथिं थांबाय खोमा जोमैस्रां आगै भिडिअ नायखांनासो साबस्क्राइब खालामनांगौमोननो मारै खालामखो बेबा खोनानो नागिरला बाबुखौ सिखारजानो गिदां दानो सिखारगोन बे आरे आब'आ बहानिमोन आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गसाइगावनि टिभि आगै नोंहालाय बहानिमोन अके बिना रानि बसुमतारी अके बिना रानि बसुमतारी ना आं चिरां बिजनिनि आब' बिजनि मा गामिनि बिजनियावथ' आं मेरला गामियाव थांखांबाय थुलमुनि आब' भिडिअ नायनानैसो साबस्क्राइब खालामखादों भिडिअ नायैनि सिगां साबस्क्राइब खालामबाय जोमै स्रां आगैनो फानबारि उल्लुबारि फानबारिमोन नामा फानबारि आब' खोनास्राला आयो दा बाबुखौ सिखारजानो गिदों आङो बाबुआ दानो सिखारगोन बाबुखौ सिखारजानो गिदों ओंखायनो आस्थे आस्थे रायलायदों एम आब' उल्लुबारिजोंसो फानबारि उल्लुबारि बिरबाय मिक्स 6 आइडि दोन आब' थेंक इउ बिरबाय मिक्स आं मुसारि फानैहाय उन्दुनोसै आंबो साबा दं सोर दं कमेन्ट खालाम आब' उन्दुनोसैबा उन्दुसै हेडफनबो गैया अखाजोंनो खोनाला आब' मा होनदों अखा हादों आरो लोगोफोर आं लाइभखौहाय बेयावनो दोनथ'नोसै बाबुआ डिस्टार्ब खालामगासिनो हनै रायलायनोबो हाला आङो दा नोंसोरखौ सापर्ट खालामहरजोबसिगोन दै दे बाय बाय गुड नाइट लोगोफोर सरि आं गेजेर खन्द'आवनो दोनथ'नाय जाबाय लाइभखौ दिनैहाय जा थाम्फै आरोना अखा हानानै बिराद थाम्फै हाबफैदों ओमफ्राय आं बाबुखौहाय बिराद माबादों आरोना बाय बाय गुड नाइट फ्रेन्ड बाय बाय आद्रा दोनथ'नाय जाबाय गाबोन फैफिनदो सनाफोर बाय गाबोन फैफिनदो 9:00 बाय बाय